मानसि बादि मोनलायलाङो न'आव फिसिनाय दे दिनैनिफ्राय नोंनिसै आरो मा जायो मा थायो थांदो दै दिनै लामा सिबनो आङो नामा दा टाइम बेसेबां जाखो 6:08 जाबाय मैया हराव अखा हादों नामाथाय हराव हायाखैना मोनायाव हानायानो मैया मोनायाव हानायानो ओरैबायदि बार फैदों ओरैबायदि अखा फैदों दा कारेन्ट गैया कारेन्टआनो बेटारियानो बेसेबां पार्सेन्ट 24%ल'सो बेयो ओमफ्राय आरो बे मोनसेयाबो बारा गैला पावार बेंकआबो मैयानो चार्ज होजोबना लाखाबाय आगोलाव चार्ज होना लायाखैमोन कारेन्टजों एकदम साफ्रेजोबदों बेफोरखौ गासैबो मैया अखाया ओरैबायदि कारेन्टफ्रानो ज'जोब्बाय नामाथाय जोंनि कारेन्टफोरा दा कारेन्ट फैगोन ना फैया जेबो गेरेन्टिखौनो गैया बेनिखायनो बेटारिखौ एसे बासाय बासाय सोलिनांगोन आं दिनै नोंनि मैयानि गाबनाय भिडिअ'आ मैया हरावनो 20,000 जन मानसि नायदो आरो दा मालाय बै भिडिअ'खौ बाबु सोरां एक्टरमोननि माबा फिल्मखौ नायनानै बिराद दुखु मोनदों आरो सोरां एक्टरनिमोन नामा आं नायाखैनो ओमफ्राय दाहालागै दि 20,000नि बारा मानसि नुबाय नोंनि गाबनायखौ हा गाबखोमाबाय थानाया नों देखायनांगौ लामायावनो हरसे थाबाय खोमा ए तमे थैबायसो ना माबायसो ओइ याव थैथारसिगोन माथोलाय थैसिगोनसो खोमा थैथोसै थैयोबा बेलाय एसेबां गोजानाव बोरै थाफैनाय लोमजादों ना मा जादों स' गाइस आङो उन्दुना दंमोन बेनिफ्राय आदाया बुंहरदों टमिया थैबाय होननानै माने आं दहाय नोंथांमोना नुखादों ना लामायाव गोलैना दंमोन मैया हराव बारहुंखाबो फैदोंमोन ओमफ्राय मा जानानै थाखोथाय दहाय फुङावसो नुहैबाय दुस्राया बुंनायखायसो थांनानै नुबाय लामायाव गोलैना दं मा जादों पात्ता गैया दा थैबायनो ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो न'आव फिसिबोनाय नालाय आं भिडिअफोरावसो देखाया उन्दैनिफ्रायनो फिसिनाय नालाय जोंनि न'नि मानसिफोरजों माने कानेक्सन जानाय बायदि जायो जुनारब्लाबो ना माबा मोनसे न'नि बुस्थुखौ दा जोबोर एसेबाबोथ' दुखु नांदों आङो ओमफ्राय दा उपाय गैया फबैदोनसै बेखौ बे जे बारिनि फैजायैनो फबैदोनसै फबनानै दोनदोनसै सै गाइस बिदिनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे गेमिं एप्लिकेशननि सायाव बुंनानै जायनि नामा जाहैबाय रुमि वालेट स' फार्स्टआव नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै बेयाव नों जेब्ला रेजिस्टार खालामगोन ना अब्ला बेयाव नोङो 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन आरो बे 41 रुपिसजोंनो गोबां रां इनकाम खालामनो हागोन लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न लोगोफोरनो शेयार खालामनाबो इनकाम खालामनो हायो बेयाव सबनि अपसनबो दं नोंथांमोना जेसेबांखिनि रिसार्च खालामनो गोसो खालामना लाबानो जाबाय बेयाव थांनानै स' गाइस दायो आं बेयाव क्रेश गेम गेलेना देखायदोंसै नोंथांमोना क्रेश गेमाव थांदो बेनिफ्राय बेयाव कन्डिसनाव नोंनो जेसेबांखिनि 99 होना लादोंसै ओरैनो जानला मोनला ओमफ्राय गेमखौ स्टार्ट खालामसै 500 होननानै आं गेस खालामबाय दे ओमफ्राय बेयाव बे प्लेना उरायगोन ओमफ्राय बे बेरफ्रुवा सायावनो आं केस आउट खालामना लानांगौ 2x थांसिगोन एसे बुरजानो थाङोनि आङो 4x सिम थाङोनि बेनिफ्राय नायनो 500 थाखायाव आं बेसेबांखिनि मोनो नायबानो जाबाय अके आं बेखौ केस आउट खालामना लादोंसै दे र' एसे खारबावथों अके नोंथांमोना नुखादों 1990 थाखा मोनबाय आङो 500 थाखाजों आङो नोंथांमोना नुखादों बेखौ उइथड्र खालामनायाबो नोंनो जेसेबांखिनि नांगौ होबानो जाबाय बेनिफ्राय UPI जोंबो उइथड्र खालामनो हागोन आङो डेसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय थांदो दै दिनैनिफ्राय मालाबा न'आवनो फिसिनाय नालाय मानसि बादि मोनलायलाङो न'आव फिसिनाय दे दिनैनिफ्राय नोंनिसै आरो मा जायो मा थायो थांदो दै दिनै उन्दैनिफ्रायनो फिसिनाय नालाय अननाय नांखांबाय इयो 9 बोसोर जाबाय खोमा दे जि दुखु नांदों ना नोंबो एबा गैजाना हरनाय
फार्स्टआव गथ'आ दहायनिफ्राय जि गाबबाय बाथौ बुंबाय थाबाय गाबोन गारना हरनाय खेबसे उन्दैनिफ्राय फिसिनाय नालाय ओंखायनो दुखु नांबाय बेसेबांबा मेथाइ बायदिसिना ओंखाम बेदर जाहोयोमोन मानसि बादि मानसिनि रावबो मिथिजोब्बायमोन बेमारसो जाखो ना माखो ना मिथिस्लाबासै पेट्रल पाम्प गोदान खुलिनि दिनै फार्स्ट टाइम थाव सोना नायदोंसै दाखालिनिफ्राय माला अपेनिं जाखो दे न'आ मोनलायबाय थांदो दोनना थांदोनोसै आङो नों हाबला होमबा आं हाबलिया खोमालै मोनाव ओरैनो दा लांफैनांगौना नाङा लांफैयाबा मोदोम हांगोन आं फैनो बाफिनबाय दा थांनानै आरो एसां गोबाव जागोन गुन्दै लानो फैदों अमानि गुन्दै गैयाना बेसेनथिंजाय गुन्दै दं नागिरना लांगोन दा थां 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 मानो न'आव मोनफैनो बाबाय जों नागिरनो अमाया रानथाबना थागोन थां हा थांदोनसै ओमफ्राय दा मने गुन्दै लाग्रा मनेयानो दा फन हरबा थाबनो माबा दे ओमफ्राय आं फैयाबा थाब फैयाबा दिनै फैया खोमा आं फैनो बादो नंमारगौ थांनोनो जि बाफिनदो ओमफ्राय ना मानो सला गाना थाया मानसिया आं गरम सैज' हायाहाय गरमसो जाया जि लांगि लांगि थायो सलाबो गाना माबो गाना आं गस्ला गाननो लुबैथारा गरमाव आंनि हेलमेट लाफिनबाय थांनासो फैदोंमोन आं खिन्थु आरो दा थांफिननांगौनो ओरैबायदि बादोंना गोजानाबो गोजान जायो 1 घन्टासो लायो थांलाय फैलाय बारा लायो 1 घन्टानि समायाव ओमफ्राय जुदि एसे मिडियाम स्पिड थांबाथाय 1 घन्टासोयाव थांलाय फैलाय खालामनो हायो आरो है मा एसे थांनो बासोदो बादो दानिया थांनो बादोंमोन आरो थांलाय फैलाय गरम ना दा हेलमेट लाबाय माबे ओइ माबा लाना फै मा होनो गुन्दै गुन्दैखौनोथ' लायनो थांदो अमानो गुन्दै गैया दिनै गुन्दैखौ बायनानै दोनजोब्बायनो न'आव ओमफ्राय दा जोङो मनासेल' लाना फैग्रोगोन दा दिनै होनो थाखाय ओमफ्राय गाबोन गारिफोरजों लायदेरनोसै आङो लासै लासैनो माबा लाबोहायाबा मैखुन बेरनाय दं खोमा सोरनियाव मैखुन मोनगोन इसा फानोनो मैखुन फानो नायदिनोसै सफैहांजों लोगोसे सानाबो दोबैबायानो आं बेसेबां स्पिडाव सालायदों गारिनि 20 स्पिडाव सालायदों बेनिफ्राय मबाइलखौ दोनबाथाय 40आव थांगोन 40नि बारा स्पिडाव थाङा जा मोजां नुदों ना जायगाखौबो माइ ओंखारबाय बिसोरनिखै बबे जायगायाव